बर'खौरां गासै अनसायगिरि नोंथांमोन गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। बे समाव बर'खौराङा दंफैयो 22 नं खख्लाबारि समस्तियाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया मोनसे साइकेल रेलि हाबाफारि लादों। नाथाय बे साइकेल रेलि हाबाफारियाव प्रमद बर' बिथाङाबो सोलायदों। नाथाय बे साइकेल रेलि हाबाफारियाव 5,000निबो बांसिन सुबुंफोरा बे साइकेल रेलि हाबाफारि खालामदों। नाथाय बे समाव आङो इउपिपिएलनि आफादगिरि बिथां प्रमद बर' बिथांनाव सोंनो नागिरदों दिनैनि बे साइकेल रेलिनि हाबाफारिखौ बिथांमोना मानि थाखाय लानाय जानो नागिरदों। बिनि थाखायनो आङो बिथां प्रमद बर' बिथांनाव आङो जों बर' खौरांनि गेजेरजों बिथांनिफ्राय जों मिथिनानै लानि। सांग्रांथि लाबोनाय आरो सोलायनायनि थाखाय रेलिमोन आरो बे रेलिया दिनै साक्सेस जाबाय। 40टा समस्तियाव रेलि जादों। सोरबा आथिंजों थाबायदों, सोरबा साइकेल सालायदों आरो बे रेलिनि गेजेरजों जि मेसेज होनो नागिरदोंमोन बेखौ क्लियारलि होनाय जाबाय। आरो बे बिटिआर ओनसोलाव जे राजखान्थि सोलायनाय नांगौ बेखौ रायजो राजाफ्रा बयबो हास्थायदों। मानोना जों नुनो मोनबाय रेलियाव कि लामा सामा जायाखै, गोबां न' बां लुनाया जाफुङाखिसै, गोरिब गुन्द्रानि थाखाय जिफोर स्किम्स दङमोन बेफोरो मोनसेबो प्रपारलि इमप्लिमेन्ट जायाखै। जाख्ल'नायनि गेजेरजोंनो 17 बोसोरा थांबाय। दा बेखौ लानानै बयबो सोलायनाय लुबैदों आरो जोंबो इउपिपिएल हिसाबै बे मोनसे मोजां गोरोबथा जानाय थांनायनि उनाव बे बिटिआर गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामनायजों लोगोसे थांनाय 30-40 बोसोरनि जि मोनसे थांखिमोन हारिनि मोनसे गेरेमसा हारि दानायनि बेखौ मोगथाङाव महर होनो थाखाय जोंबो नाजादों। आरो एबार इउपिपिएलआ सरकार दानानै थांनाय 30-40 बोसोराव जेफोरखौ हारिया लुबैदोंमोन, हास्थायदोंमोन बे खामानिफोरखौ मावफुंनानै हारिखौ गासैबो बिथिङाव जौगानायनि थाखाय गोख्रों मोनसे हाबा मावगोन, जोङो बेखौ थांखि लादों। बे रेलिनि गेजेरजों मा लाब जागोन होनना फोरमायो? बे रेलिनि गेजेरजों गोबां लाब जागोन। बेवहाय मोनसे सांग्रांथि फैगोन रायजो राजाफोरनि गेजेराव आरो इउपिपिएल दोलो हिसाबै जोंनि जि मावथि बिबानगिरि बयबो खौसेयै गोख्रोङै इउनाइटेडलि खामानि मावनायनि जोंनि जि मिशन बियो बेवहाय आरोबाव गोख्रों जागोन। ৰেলীটো আজি নহয়, আজি 3 দিন ধৰি ৰেলীটো চলি আছে আৰু আজি দাউধাৰাত এই ৰেলীটো সমাপ্ত হ'ব। এইটো যোৱা কেইদিন ধৰি আমি গাঁৱে ভূঞে খোখলাবাৰীৰ ঘূৰিলোঁ। ইয়াত গৰাখহনীয়া সমস্যা আছে, মন্দিৰ গোঁসাই ঘৰবিলাক ইয়াত স্থাপন কৰা নাই, যিবিলাক স্থাপন কৰিছে সেইবিলাক আজিলৈকে ভাল নিৰ্মাণ হোৱা নাই। ৰাইজৰ বিভিন্ন দুৰ্যোগ আছে, এই দুখবিলাক আমি সকলোকে আলোচনা ভাৱ বিনিময় কৰিছোঁ আৰু এতিয়া আমি এটা উদ্দেশ্যত উপনীত হৈছোঁ কি ইউপিপিএল চৰকাৰ আহি এইবিলাক গোটেই সমস্যা সমাধান কৰি ৰাইজক এটা উন্নত এটা বিটিআৰ আমি ৰাইজক দিব লাগিব আৰু সকলো জাতি জনগোষ্ঠী শান্তি সম্প্ৰীতিলৈ জীয়াই থাকিব পৰা এটা সুন্দৰ বিটিআৰ ৰাইজক গঢ়িব লাগিব। এইকাৰণে মই আহ্বান কৰিছোঁ কি সকলো সমন্বয়ৰ কথাটো অলপ চবে গুৰুত্ব দিয়ক, কাৰণ এটা জাতি আনটো জাতিক, এটা জনগোষ্ঠী আনটো জনগোষ্ঠীক এৰি কেতিয়াও থাকিব নোৱাৰে। এইকাৰণে সকলো মিলি যাতে শান্তি সম্প্ৰীতিৰে চবে আগবাঢ়ি যাব পাৰে সেইটোকে আশা কৰিছোঁ। আৰু এই ৰেলীটো আমি আজি সফল হোৱা বুলি ক'ব লাগিব, কাৰণ সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ ৰাইজ এই ৰেলীত অংশগ্ৰহণ কৰিছে আৰু সকলোৰে মুখৰ এটাই কথা, আমাক পৰিৱৰ্তন লাগে। আমি দেখিছোঁ যে বিশাল এটা ৰেলী হৈছে, গতিকে এই ৰেলীটোতে ক'ব খোজে নেকি যে নিশ্চিতভাৱে আমি জয়লাভ কৰিম? পূৰা জয়লাভ কৰিম, মানে অকল ককলাবাৰী নহয়, আজি 30টা সিটত জয়লাভ কৰিবলৈ গৈ আছে। বেছিও সিট পাব পাৰে ইউপিপিএলে, কাৰণ এইবাৰ সকলো ৰাইজে ডিচিশ্যন লৈছে কি বিপিএফক আৰু পাৱাৰত আহিবলৈ নিদিয়ে আৰু অন্য দলৰ এটা যিটো স্থিতি এইটো এতিয়ালৈকে মানে চৰকাৰ গঠন কৰা বা তেনেকুৱা অৱস্থাত নাই। গতিকে বিকল্প হিচাপে ইউপিপিএলৰ দলক ৰাইজে লৈছে আৰু ইউপিপিএলে চৰকাৰ গঠন কৰিব। থেংক ইউ।